खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गोनोखोआरि सानस्रिजों सोरजिजानाय बर' सावथुन बडलेण्ड 2070 रिलिज जाबाय। क'क्राझारनिफ्राय भुटान गेलेफुसिम रेल लामा बानायनो मिरु सरकारा गनायथि होबाय। हाइलाकान्दि पुलिसा 920 किल'ग्राम बार्मि सुपारि जब्द खालामदों। आसाम सरकारा हिमाचल प्रदेश मिथिंगायारि अलखदनि खहाखौ सुंथानो 10 कौटि रां हरगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव बिधान बसुमतारीजों दैदेनजानाय दिहुनजानाय आरो स्क्रिप्ट लिरजानाय गोनोखोआरि सानस्रि सल' थानाय बर' सावथुन बडलेण्ड 2070 रिलिज जाबाय। 10 सेप्तेम्बर 2023 रबिबार खालि बे गोदान गोनोखोआरि सानस्रिनि बर' सावथुनखौ बेखेवनाय जादों। बर'नि गेजेराव गिबिसिन गोनोखोआरि सानस्रि थानाय बे सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै अक्षय बर' आरो फावखुंग्रि तुलिका औवारीमोनहा फाव खालामदों। जायफ्रा बे सावथुनखौ नायनो गोसो दङ बिसोरो दिहुनगिरि बिधान बसुमतारीजों 9508869962 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन होननानै मिथिहोदों। भारत सरकारनि बायजोआरि मन्त्रालयनि मन्त्रि एस जयशंकरनि नाजानायाव भारत आरो भुटाननि गेजेराव बायजोआरि फालांगियारि आरो दावबायारि बिथिङाव सोमोन्दोखौ राफोद खालामनो थाखाय नसुं हादरसा एबा सा-सानजा रायजोनि बडलेण्डनि क'क्राझार रेल स्टेशननिफ्राय भुटाननि गेलेफुसिम आलादायै रेल लामा बानायफुंनो मिरु सरकारा गनायथि होबाय। बे मावथांखिखौ आबुङै मावफुंनो थाखाय मिरु सरकारा गासै 1200 कौटि रां बाजेट खालामखाबाय होननानै मिथिहोदों। बराक सेरफांनि हाइलाकान्दि जिल्लायाव आलादायै दाबनै जायगायाव गंनै गारिखौ सिग्रोमनानै पुलिसा गासै 920 किल'ग्राम बार्मि सुपारि जब्द खालामदों। हाइलाकान्दि जिल्लानि बिलायपुर थानानि पुलिसा मिजोरामनिफ्राय फैनाय MZ01F 7973 नम्बरनि बलेर' लाक्जारि गारिखौ सिग्रोमनानै गासै 500 किल'ग्राम बार्मि सुपारि जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो 5 ग्राम पुलिस स्टेशननि बेंखनाव AS11Y9242 नम्बरनि गंसे एल्ट' गारिखौ सिग्रोमनानै गासै 420 किल'ग्राम बार्मि सुपारि जब्द खालामदों। लोगोसेनो काछार जिल्ला खालायनि आमिन आली मुंनि सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। देग्लाय बोसोरनि दैज्लाङाव गले-गले दैबाना आरो हाजो गिसिखानायजों हादरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन मिथिंगायारि अलखदजों खहा जाजानाय हिमाचल प्रदेशनो आसाम सरकारा 10 कौटि रां खनसेयैनो खहा सुंथानायनि मुङाव अनसुंथाइ हरगोन। गिबि मन्थ्रि सुंथा फान्डनिफ्राय मिथिंगायारि अलखद मावथांखिनि जोहै बे 10 कौटि रांखौ हरनाय जागोन होननानै मिथिहोदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।